आंहाथ' बिदि गैयालै माने जोंफोरबायदि खाना मानसिखौसो गोसोथोनांगौब्रा नोंसोरनि गोसोआवबो बिदिहाय नायनो लुबैनाय दायो फिलिंस फैयोना फैया आब' इलिसा बिथांजोंबो माने बिराद मेथाइ खननो लुगैयो आरो आं हेल' लोगोफोर आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल आइ लाभ अबंसा गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि आइ लाभ अबंसा चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय दिनै गोबां गोलाव समनि उनावहाय दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव इन्टारभिउ लानानै फैदों एबा मोगा मोगि लानानै फैदों गोबां गोलाव सम जाबायमोन दिनै नोंथांमोननि सेराव इन्टारभिउ लाबोया दिनै आङो दंफैयो दावहारु बसुमतारी बिथांनि सेरावहाय मानो होनब्ला बिथाङा दिनै गोबां सुबुंजों दिनै सिनायजाबाय गोबां सुबुंजों दिनै मोनथिजाबाय बिथाङा गावनि मिलौदो देंखोनि थाखाय दिनै गासैजोंबो दिनै सिनायजादों जेरावनाखि आङो दायो नैबे समावहाय दंफैयो आसा खालामदों नोंथांमोन बयबो अनसायगोन दिनै आङो नोंथांमोननि सेराव दावहारु बिथांनि गासै जिउनि जारिमिन गावनि जिखिनि स्ट्रागल बेखौ जोङो दिनै मोनथिगोन स' गिबियावनो दावहारु बिथांखौ आंनि चेनेलावहाय बरायबाय खुलुमबाय जोङो नैबे समावहाय नोंथांनि सिनायथिखौ जोङो मिथिनो लुबैगोन स' बेखायनो नोंथांखौ सिनायथिखौ जों खावलायबाय खुलुमबाय आं दावहारु गिबियावनो आइ लाभ अबंसा चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो लोगोसे आइ लाभ अबंसानि बिगोमा बिथांखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय थ' आंनि जायगाया जाहैबाय डिस्ट्रिक्ट बाक्सा ओमफ्राय गामिया जाहैबाय बर्नदिपार ओमफ्राय पस्ट अफिस सुवागपुर थाना गरायसर ओमफ्राय आंनि आइ आफानि मुङा जाहैबाय अबिराम बसुमतारी आरो आइनि मुङानो जाहैबाय देवबारि बसुमतारी साबायखर जोङो बिथांनि गासै सिनायथिखौ जोङो लाग्रोबाय जे नोंथाङा जे दायो मेगन नुवा थेवब्लाबो जे नोंथाङा जे दायो नोंथाङा न'खराव माने बेरायनो हायो नङा होमब्ला बेरायनो हायो अब्ला नोंथांनि जे मेगन नुवा बे मेगन नुयैया बबे समाव जादोंमोन ना उन्दैनिफ्रायनो दंखायोमोन ना गेजेर ससेयाव जादों उन्दैनिफ्रायनो जोनोमनि सातमानिफ्राय जादों आरो जोनोमनि सातमानिफ्राय माने बेयो मोनसे बेरामजों जादों बेखौ आइ बसन्त होनो गासिबो मिथिखागौ जोंहानि माने आंहा थारमाने आंनि गावनि आइ असे गैखायामोन आरोना जेब्ला जाय समाव आं जोनोम जानो आरोना जानो नागिरदोंमोन जानायाव आरोना बाहाय माने आंनि आइया थैनानै थांदों आरो आं आइनि बिखायाव दसे समबो थानो मोनाखै ओमफ्राय बिदिनो आइ थैनायलाय आफायाबो गोदाव सोराव जाबाय नालाय जोंबो गासिबो गोदाव सोराव जाबाय नालाय ओमफ्राय न'खरावबो आबैया बुरैबाय ओमफ्राय नैबे जोंहानि आफानि आबै आरोना बे बुरैनायाव थारमाने रावबो जेबो फेदेरनाय फोलावनाय गैया होननानै आबैया रायजो राजाफोरजों रायलायनानै लांबाय आरो आंखौ ओमफ्राय लांबाथाय बिदिनो जोनोमनि 7 मासो सफैबाय आरोना 7 मासो जाबाय ओमफ्राय बे टाइमावनो मोनसे बेरामाव गोलैबाय आरो आइ बसन्त बे बेरामाव गोलैनानै ओमफ्राय बिदिनो बिसोरबो मा खालामगोन मा मागोन थारमाने आंबो उन्दै नालाय गाबबाय थानायलाय दब्राबो बेरनायजों गाबबाय थानायजों मा खालामगोन मा मागोन मा खालामबा हामगोन बिदिनो माने बिजिखौ थुना होबाय आरो जिथु डक्टरनि बिजि बेखौ थुनानै होबाय बे थुनायावनो माने माजों ओंखारगोन माजों मागोन बे मेगनजों ओंखारबाय आरो मेगनजों ओंखारनाय मेगना खाना जाबाय आरो बिदिनो दाथ' एसेबो नुखाया जानांगौ नुवाना थेवब्लाबो माने दायो जे नोंनि थानाय जानायफोराव एसे प्रब्लेम जायोना जाया थानाय जानायावलाय बिदि जेबो माने न'आव थायोब्ला जेबो प्रब्लेम जाया माने गुबुनाव थाङोब्ला प्रब्लेम जायो आरो गावनि न'आव माने थाबाय थानाय हिसाबै आन्दाज मोनबाय आरो गासिखौबो आन्दाज मोनबाय अब्लाबो माने लामा गेजेरफ्राव माबा माबि थायोबा नुवा आरोना सौदावलाबायो बिदिब्ला नैबे समावहाय जों मिथिगोन नोंथाङा मेथाइ खननायनि थाखाय जोंनि गासैबो माने नायगिरि गासैबो रायजो राजाजों दिनै सिनायजादों अब्ला नोंथाङा बबे समनिफ्राय गावनि जि मेथाइ खननाय बेखौ नोङो जागायदोंमोन मेथाइ खननायाथ' आंना माने आङो जेब्ला उन्दैमोन 5 इयार्समोन आरोना बे समाव माने आङो मेथाइखौ ओरैनो खनलाबाय थायोमोन आरो आं बिदि माने स्टेज पारफरमेन्स खालामामोन आरो स्टेज बायदिसिना प्रग्राम गायामोन ओमफ्राय बिदिनो आबै आबौमोनावसो दंमोन नालाय आंबो बिसोरनावनो माने आङो 14 बोसोराव फैदों आरोना 14 बोसोराव फैदों बेहाय ओमफ्राय बिनिफ्राय माने आङो स्टेज माबा माबि प्रग्राम खालामनाया आरोना बेयो माने 2017निफ्राय खालामदों आरो आं 17निफ्राय खालामोबा ओमफ्राय रेकर्डिं मोनसे खालामदोंमोन आरो बे रेकर्डिंआ 2018निफ्राय खालामदों आरो
जोबोद मोजां जोङो बिथांखौ मोनथिबाय जे बिथाङा 2017 हाय फार्स्ट बिथाङा माने स्टेज प्रग्राम खालामदों इनिफ्राय 2018 बेयावहाय बिथाङा फार्स्ट रेकर्डिं खालामदों दावहारु बिथाङा जे मेथाइ खननायनि थाखाय जों बयजोंबो सिनायजादों नङा होमब्ला जों बयबो सिनायदों दिनै मेथाइ खननायनि थाखायनो बिथांखौ जोङो नैबे समाव दावहारु बसुमतारी बिथांनिफ्राय मेथाइ खननायजों खोनासंगोन दे जायखिजाया दोंसे खननानै होलायदो जोंनिया नैबे दायो आं खननो नागिरदों जोंनि बिग्राय सार बर'निनो मुंदांखा बिथांनिनो मेथाइ खनगोन आङो गगा मोनदों दे रायजोफोरा बोरैबा माबा माबि जायोबा गाज्रि मोना दायानि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दायानि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय आंनि आहाबो मोनसे चेनेल दङ दावहारु बसुमतारी बेयाव माने दा एसेबां माने मेथाइ हेगारनाय जायाखै थ' दोंनैल' दङ आरो बेयाव आंनि मोनसे दङ गोसोआ फागोला आदार सिदार एलबाम बानायनाया ओमफ्राय मोनसे दङ कभार सं फागुन नोंनि बेखौ खननाय आरो ओरैनो खुगा गोजायै बेयाव माने थांनानै जायफोरा नुवाखै जायफोरा नायाखै साबसक्राइब खालामनानै हो आरो आंनि चेनेलखौ नायदो बेखिनिखौनो आं खावलायबाय आरो बिथाङा दावहारु बसुमतारी बिथाङा गावहा माने गावनि पार्सनेल मोनसे माने चेनेल दङ इउटुब चेनेल नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव बिथांनि लिंकखौ होखागोन नोंथांमोना बेवहाय भिजिट जाहैथों बेयाव थांनानै बिथांखौ जेसे हायो सापर्ट खालाम नोंथांमोना जेरै दायो भिडिअफोरावहाय नुनानै नोंथांमोना जेरैहाय लाइक खालामो शेयार खालामो जेरैहाय सापर्ट खालामो बिदिनो डाइरेक्टयै बिथांनि गावनि पार्सनेल चेनेलावहाय थांनानै नोंथांमोना जेन बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामनायजों लोगोसे बिथांखौ जेन दावगालांनो हेफाजाब होयो बेखौ आं आसा फारिदों आं नोंथांमोननि डिसक्रिपसनाव बिथांनि चेनेलनि लिंकखौ होनाय थाखागोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायथां आरो कभार संखौबो आंनि जितु भिडिअ मिउजिक आंनि जितु सेटआपआव बानायनाय बेखौ बेयावनो मोनगोन आरो बिथांनि जिखिनि माने कभार सं बेफोरबायदि गावनि सेटआपजों बिथाङा जिखिनि रेकर्डिं खालामो बिथाङा गावनि पार्सनेल चेनेलावहाय माने हगारगोन बेखायनो नोंथांमोना बेवहाय थां बेल आइकनखौ थुनानै हो जेन बिथांनि गोदान गोदान भिडिअसफोरा नोंथांमोना नटिफिकेसन मोनहैगोन जोङो नैबे समाव मिथिनो लुबैगोन जे नोङो बेसे माने फरायदों एबा बेसे क्लासावलागै फरायदों फरायनाया आंथ' फरायनो मोनाखिसै माने उन्दैनिफ्रायनो जानाय नालाय जोनोमनि सातमानिफ्राय मेगना नुवा जाहैबाय ओमफ्राय फरायनोबो माने सानदोंमोन आङो जेनेबा फरायनो अब्लाबो मोनाखिसै आरो रावबो जेनेबा बुद्धि होग्रा गैया जेबो गैयालासे ओंखायनो बिथाङा जोङो मिथिनायावहाय बिथाङा माने गोबां बिदि फरायाखै थेवब्लाबो जे बिथाङा गावनि जि रोंगौथि गावनि जे इसोरा हरनाय जि गारां बेजोंनो जे दिनै बयजोंबो सिनायजादों जोङो बेनो जोंनि मोनसे एग्जाम्पल जे जोङो लेखा फराजोंल' नङा जोङो गावनि मिलौदो देंखोजों गावनि जिखिनि रोंगौथि बेजोंबो जोङो गासैजोंबो जोङो सिनाय मोनजायो दिनै बुहुमाव सिनाय मोनजायो जोंनि ओनसोलफोराव जोङो सिनाय मोनजायो बिदिनो दिनै बिथाङा जोंनि मोनसे एग्जाम्पल दिनै बिथाङाबो जोंजों सिनायजादों बयजोंबो सिनायजादों जोङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे दाख्लैबाय जों मोनथिनायाव नोंथांखौ माने बिश्वजित दैमारि सारा नोंथांखौ हेफाजाब होदों नोंथांनो एसे अनसुंथाइ हरदों बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानगोन दाखालि बावहाय माने आं मोनसे जेनेबा आंनो बिश्वजित दैमारि सारा आंनि जितु आंनि नांगौ हम सेटआप आरोना बेखौ माने बानायगोन होननानै खोनानानै आरो आंनो बिश्वजित दैमारि सारा जोंना बियो 1 लाख आंनो माबा होदों आरो आंनो चेक होदों अनसुंथाइ होदों थ' आं बेजों माने दिनै बेखिनिखौ सेटआपखौ बायदों आरो आङो जोङो आसा फारियो जे सारा बिथांखौ जे जिखिनि हेफाजाब होबाय बेनि थाखाय आंनि चेनेलनिफ्राय सारनिसिम रोजा रोजा साबायखर जे बिथाङा नैफोरबायदि जायफोर बिथांमोना जोंहा गोजौ थाखोसिम दावखोनो नाजासेयावबो जेन दावखोनो हाया गावनि आंखालनि थाखाय बेखौ सुफुंनो थाखाय दिनै दावहारु बिथांनिसिम जिखिनि अनसुंथाइ हरबाय जे बिथांनि जिउखौ जेन बिथाङा गावनि मेथाइ खननायजोंनो जेन दावगालांनो हायो बेनि सायाव हेफाजाब होदों नोंथाङा बेनि थाखाय आंनि चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो नैबे समावहाय मोनथिगोन जे नोंखौ
नोङो उन्दैयावहाय जे मेथाइ खननाय जागायदोंमोन अब्ला नोङो क्लासिकेल बेफोरबायदि माबाफोर लादों नामा सोलोंनाय हिसाबै? आङो बे समाव क्लासिकेल लायाखैमोन मानोना जोंनि माने न'खरावबो एसेबां रावबो आइडिया होग्रा गैयामोन मा खालामबा मा जागोन मा खालामबा जेनेबा बोरै खालामबा बोरै जागोन जेबो आइडिया गैयामोन आरोना आइडिया होग्रा बेनि थाखायनो आं क्लासिकेलबो लानो मोनाखै बेनि थाखायनो आं स्कुलबो गानो मोनाखै आरो स्कुलखौलाय नागिरदोंमोन आं फरायनोबो गोबां माने फरायनोबो गोसोमोन थ' आं मोनाखिसै आरो क्लासिकेलखौबो मोनाखिसै बिदिनो आरो होमब्लाबो खनलाबाय थायोमोन आं बिदिनो दायो दासिमहालागै नोङो मोनबेसेसो माने रेकर्डिं खालामना लाखो दायो आंनि रेकर्डिंआथ' मोनबा जाहैबाय मोनबा जाहैबाय दिनै बयबोथ' नोंथांखौ दिनै सिनायदों बयबो मिथिदों दिनै दावहारु बसुमतारी होननानै दिनै बयबो मिथिदों मेथाइ खनगिरि होननानै अब्ला नोंथाङा जे बहाबा थांब्ला नोंथांखौ सिनायथि होयो मायो बबेबा प्रग्रामफोराव थांब्ला अब्ला नोङो गोसोआव बोरैहाय फिलिंस होयो आंनि गोसोआव माने ओरैबायदि माने मोजां नाङो थ' आं दिनै माने एसेबां मानसिजों सिनाय जाबाय थ' आं सिगांनो जुदि बेफोरबायदि माने क्लासिकेल बायदिसिनाफोर मोननायमोनब्ला आं दिनै मानसिफोरनि गोसोखौ गोबां बोनो हागौमोन आरो मोनसे बाथ्राया आंनाव जे बे जाखांनानै फैयो जे आंखौथ' गोबां माने अननानै मानसिफोरा गोबां माने ओरैबायदि अननाय होयो आं माने मा बुंगोन आरोना ओरैबायदि जाखांफैदि आं दिनै रायजोफोरनि गोसोखौहाय आं गोजोन होनो हागोन ना हाया आं रायजोफोरखौ दिनै मोजाङै माने रंजाहोनो हागोन ना हाया बेफोरबायदि मोनसे माबाया फैयो आरो आंनि गोसोआव आं माने एसे गिखांनायबो मोनो आरोना गावखौ सानखांनानै आरो ओरैबायदि माने मोनो जे जेब्ला जोंहा नायगिरि बिथांमोना अडियन्स बिथांमोना सापर्ट खालामो अब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनो बेखौ जोङो रावनोबो फोरमायनो हाया बे गोसोनि खोथा नङा होमब्ला बिदिनो अब्ला नोङो दायो जे नोंहा मेथाइ खनो बेवहाय नोंखौ जानांगौ सोरबा सासेया सोरबा बिथांमोना नोंखौ न'खरनिफ्रायनो बा गामिनिफ्रायनो बा सोरबा लोगोफोरानो जा बिदिहाय नोंखौ गोबां हेल्प खालामो बिदियैनो सोरबाफोर नोंनि आंगोफोर दं नामा जे नोंखौ अराय सम नोंखौ हेफाजाब होबाय थायो आंगो दङ बिदिनो जोंनिनो आंनिनो जोंहानि आनैनि फिसाला बेयो माने आदा आरो बेयो माने एसे हेल्प खालामो आरो आंखौ बेयो थारमाने जायबा आंखौ फार्स्ट रेकर्डिं खालामहोनाय बेखौ खालामजेनदोंमोन आरो बे खालामदों आरो अब्ला आङो नैबे समावहाय जेन जानांगौ सोंनाबो जानांगौ बे खोथाखौ थेवब्लाबो आङो मोनथिनो लुबैगोन जे मोनथिनो लुबैयो जोंबो जेन जोङो दायो जोंहा जेनेबा जों दायो नुयो नुनाय हिसाबै जोङो दायो बुहुमखौ नुबाय थायो मादै सोलिदों मादै मादों जोङो मिथिंगाखौ नुयो जोङो सोरबा सुबुंफोरखौ जोङो नुयो बिदिनो नोंसोरनि गोसोआवबो बिदिहाय नायनो लुबैनाय दायो फिलिंस फैयोना फैया नायनो लुगैनायथ' गोबां माने माबाया फैयो आरो आंनाव ओमफ्राय दा आं सानो आरो गावखौनो एखनबा बिराद आं ओरै सानो जे आं गोदो मा मावनानै फैयामोन जे आंखौ बेफोरबायदि माबा खालामदों आंखौ बेफोरबायदि खस्थ' होदों आं दिनै एसेबां नायनो गोसो बेफोरबायदि माबा फैयो आरो आं थारमाने ओरैबायदि नायनो गोसो आं बेफोर गासै माने माबाखौ मिथिंगाफोरखौ जुदि नुयोमोनब्ला आं बेसे गोजोनगौमोन गुबुनफोरबायदि माने स्कुल कलेजाव थांनो मोनगौमोन सोरजोंबा मोजां मोनसे बेरायनो मोनगौमोन मोजां मोनसे जेनेबा लोगोफोरजों इन्जय खालामनो मोनगौ बेफोरबायदि माबाया फैयो आरो आंनि गोसोआव दुखुआव माने गोसोआ गाबखाङो आरो बिदि आरो बिदिनो मानो होनबा गासैयाबो माने नुयै जिनिसखौ जों नुनो लुबैयो मोनथियै जिनिसखौ मोनथिनो लुबैयो बिदिनो नोंनि जि मेगन जे नुयो बेखौ माने जोनोमनि 7 मासनि उनाव जादों थेवब्लाबो दायो जे नों मेगनखौ जे फाहामनाय जायाखै अब्ला बे फाहामनायनि राहाफोर दंना गैया डाक्टरफोरनि बुंनायफोर बायदिब्ला डाक्टरफोरनि बुंनाय बायदिब्लाथ' माने मेगना जेबो हामला होनना बुंदों आरो मेगननि जिथु रोदा बे माने गाज्रि जाबाय होनदों आरो मेगना थारमाने गाराय जानानै माने माबा खालामनाय नालाय माबा जानाय नालाय ओंखायनो थारमाने हामला होनदों आरो दा ओंखायनो जोंबो माने इसेबां सेस्था खालामासै माने जबरदस्ति खालामासै आरोना सोलायनायनि बागै एबा अपारेसननि बागै जों जेबो माने सेस्था खालामासै न'खरावबो हाया नालाय जोङो मोनथिबाय जे गोबां खोथा आरो नैबे समाव जों मोनथिनो लुबैगोन जे नोङो जे दायो गोबां सुबुंजों रेकर्डिं खालामबोबाय दायो नोंहा सोरजोंबाफोर ओरैबायदि माने मेथाइ खनगिरिफोर दङ नामा जे बिसोरजों रेकर्डिं खालामनो मोननायमोनब्ला बिसोरजों माने पारफरमेन्स खालामनो मोननायमोनब्ला बेफोरबायदि दङ जोंहा माने आं गार्ल्सखौ बुंग्रोनोसै आरोना आब' इलिसा बिथांजोंबो माने बिराद मेथाइ खननो लुगैयो आरो जिथु जोंनि
बर'निनो मुंदांखा गोदोनिनो सुलेखा बिथांजोंबो माने बिराद मेथाइ खननो गोसो आं थ' आं हाया आरो खननो गोसोब्लाबो माने मा होनगोन आरो ना ओरैबायदि खननो गोसो आं बुंस' हाया आरो दा जोंहा नै फुकनादा आं बयसखौ बुंनोसै फुकनादा बिथाङाबो माने आंखौ दाबो माने हेल्प होनो ओंखारदों आरो आंखौ नै दाखालिसो जोंनि जितु सेन्ट्रेल फिल्डआव जोलुर बादायलायनाय जादोंमोन बेयाव माने लोगो मोनदों थ' बुहुत माने मोजां मोनदों आरो आंबो ओमफ्राय बेबो मोजां मोनदों आंखौ माने हेल्प होनो सानदों हेल्प होनो नाजादों आरो बेबो आंबो बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो थेंक इउ फुकनादा जोंहा बिथाङा बुंनाय बायदिब्ला जों बयजोंबो सिनायजानाय जोंनि बर'नि मेथाइ खनगिरि बिथांमोनजों बिथाङा रेकर्डिं खालामनो गोसो जे इलिजिया बर' जेरैहाय दङ जोंहा सुलेखा आब' बिथांमोनजों बिथाङा दावहारु बसुमतारी बिथाङा रेकर्डिं खालामनो गोसो स' आसा खालामदों जे इलिजिया बर' एबा सुलेखा आब' बिथांमोना जुदि नायोब्ला बिथांमोना जेन बिथांखौबो हेफाजाब होयो बिथांखौबो जेन नोंथांमोननि स्टेजजोंनो जेन लांफानो नोंथांमोना नाजायो बेखौ आङो आसा फारिदों जोङो नैबे समावहाय मोनथिबाय जे बिथांनि जिफोर जारिमिन लोगोसे दायो नोंथाङा जे न'आवहाय जिखिनि अनसुंथाइजों जिखिनि माने सेटआप खालामदों जे रेकर्डिंनि थाखाय जिखिनि माने मिनि स्टुडिअ हिसाबै नोंथाङा बानायदों बेजोंहाय नोंथाङा गोजोननाय दङना गैया जे जायो जिखिनि बानायना लादों बेनि सायाव मानो गोजोना जानो माने ओरैबायदि गोजोननाय दङना आं मा बुंबावनो आरोना आं दे बेखौ माने बानायनो हागोन होननानै आं सानाखैमोन मानोना गोबांजोंनो आङो बायदि माने माबा जाबाय आरो बुंजाबाय नों हागोन ना नों माबागोन ना होननानै थ' आंबो आंनि गोसोआव एसे जिथु जेननाय बे मोनसे माबाया फैदोंमोन आरो थ' आं हामारनाय नङा नामा होननानै आं दिनै बे जिथु आंनि सिमां बे आंनि सिमाङा जाफुंनाय नङा नामा होननानै आं बिराद माने सानदोंमोन आरो ओमफ्राय नै दाखालि बावैसो जोंहा आर'नाइ जितु आर'नाइ रादाब चेनेल बेयाव माने बिसोर फैदोंमोन आरो आर'नाइ रादाब आरो SM आरो NKTV बिसोर फैदोंमोन आरो थ' बेयाव माने बिसोरनि हेल्पआव माने आं बेखिनिखौ मोनदों आरो थ' जितु आर'नाइ रादाब बेयाव माने नुनानै बिश्वजित सार जोंनि MP सारा बिथाङा आंखौ आंनि दुखुनि जितु जारिमिन बेखौ खोनानानै बिथांनियाव जितु अनखांनाय फैदों आरो अनखांनाय फैनानै थारमाने आंखौ बिथांनि गोसोआ गाबखांनाय फैनानै आंखौ माने हेल्प होफैदों आरो दायो बेयावहाय जिखिनि बानायदों दे मनिटर लाबोदों CPU लाबोदों बा बक्स लाबोदों बिदिनो गासैसो बेसेसो थांखो बिदों गासै 90 थांदों आरो 90 एसे आबाव एसे 93 आरो बिनिथ' आरो फिसा फेनला बिदिहाय खरसा थाखायो नङा होमब्ला बिदिनो जेन जिखिनिखौ हादों बेनो जथेस्थ' आरो नैबे समावहाय आं मोनसे इन्टारेस्टिं कुइसन सोंनो नागिरदों जे जेन गाज्रि मोना बेनि सायाव जोङो इन्टारेस्टिं मोनसे कुइसन सोंगोन बेनो जाहैबाय जे दायो जोंनि सेंग्रा बैसोआवहाय जोंहा माने गोबां माबायानो माने बिदि माबा थायो जे मोजां मोननाय मानाय बिदि नोंनि गोसोआव बिदि सोरबा दङना गैया बिदि दायो आंहाथ' बिदि गैयालै माने जोंफोरबायदि खाना मानसिखौसो गोसोथोनांगौब्रा बिदिनो माने बिदि नङा जे दायोथ' नोंथाङा गासैबो सिनायो दायो बा गासैबो जे गोबाङा बिदि सानग्रा दङ जे बिनि मावनायजोंसो बिनि जिखिनि माने गावनि लाइफ दानायजोंसो मानसिफोरा नायग्रा बिदि दङ अब्ला दायो जुदि नोंखौ सोरबा बिदि सिख्लाया जुदि नोंखौ बे लानो गोसो अब्ला नोङो मा सानगोन गोबां माने मिनिथावबो एसे माबाबो कुइसन आरो बेयो आं नायग्रोगोन माने जाय बुस्थुखौ हमनानै ला मोनसे फिथाइ आरो बे फिथाइया गोदै ना गोखा बेखौ नायग्रोगोन जेनेबा बिदिनो बिनि गोसोखौ नायग्रोगोन आरोना माबाफोरबायदि थारमाने जोङो हमनानै ला जों जानला मोनला सोरबा माबा मोनसे जानो होबाय थ' बेखौ माने नाया हसिया बिजिरालासिनो जायोब्लाथ' जों जायाना थ' बिदिनो जोङो सानै हयै माने माबाखौ बुंनांगोन आरो अके होननानै गोसोआव बिदि फिलिंस फैना फैया जे गुबुनफोरा जे बिदि माने बेरायलायो मालाय बिदिहाय बहाबा थाङो बिदि जरा थाङो बिदि नोंहाबो गोसोआव फिलिंस फैना फैया बिदि फैनायाथ' फैयो थ' फैयोब्ला मा जानो माने गावनि फारसेबो आं एसे साननानै आं गोसोआव बिदिनो फैबाबो सिरि थानांगौ आरोना
साबायखर नोंथांनिसिम जोङो बेखौ जों मिथिबाय बेजों लोगोसे स' साबायखर दावहारु बसुमतारी नोंथांनिसिम लोगोसे साबायखर बिथांमोननिसिम जायफोर बिथांमोना दावहारु बसुमतारी बिथांखौ गावनि जिउ दाफुंनायावहाय जिखिनि हेफाजाब होदों बेनि थाखाय जिखिनि जेरै बिश्वजित दैमारि सार नोंथाङा जेरैबायदि बिथांखौ हेफाजाब होदों लोगोसे निउज पर्टेलनि जायफोर बिथांमोना बिथांनि भिडिअ लानानै लोगोसे भाइरेल खालामनायजों लोगोसे बिथांनि जिउ दानायाव जि हेफाजाब होलांदों बेनि सायाव नोंथांमोननिसिम आंनि चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर लोगोसे दावहारु बसुमतारी बिथाङा जोंनो बे भिडिअनि गेजेरजों बुंदों जे बिथाङा गोबां माने जों आर्टिस्ट बिथांमोनजों जोंहा बयजोंबो सिनायजानाय आर्टिस्ट बिथांमोन जेरैहाय इलिजा बर' सुलेखा आब' बिथांमोनजों आरो गोबां माने रोंखा राखा बिथांमोनजों जे बिथाङा रेकर्डिं खालामनो गोसो मेथाइ दिहुननो गोसो बेनि सायाव बिथाङा गोसो दङ बेखायनो आङो आसा फारिदों जे जायफोर बिथांमोना नायदों सुलेखा आब' बा इलिजा बर' बिथांमोना नायदोंब्ला बिथांमोना जेन बिथांखौ हेफाजाब होयो गावनि स्टेजाव लांफानो थाखाय नाजायो बेनि सायाव नाजागोन माने बिथांनिसिम हेफाजाब होगोन होननानै आसा फारिजों स' साबायखर नोंथाङा आंनो बेखिनियाव सम होनायनि थाखाय दावहारु बसुमतारी लोगोसे आं नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर बावहरदों जे आरो नोंथांमोना जेसे हायो शेयार खालाम भिडिअखौ जेसे हायो लाइक खालाम आरो जोबथारनायाव नोंथाङा माबा बुंनो सानगोन नामा दावहारु आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय आं निउज पर्टेल गासिबो निउज पर्टेल बिथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर रोजा रोजा आरो जोंनिनो सार बिश्वजित दैमारि सार बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम माने रोजा रोजा साबायखर बावनो सानो आरो मानो होनोब्ला बिथाङा एसेबां माने आंनि जिथु नांगौ बेफोर माने बिबानखौ लाजोबनानै आंनो दिनै बेफोरबायदि जिथु अनसुंथाइ होनानै माने बेखिनिखौ लानो होनाय माने जिथु खाबुखौ होदों बेनि थाखायनो आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो मानोना आं बिदि मालाबाबो सानफेराखैमोन सारखौ जे आंखौ एसेबां माने मा होनो जेनेबा अननानै बिदि अनसुंथाइखौ होगोन होननानै आं सानाखैमोन थ' सारप्राइज आरोना सार अननानै आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो आं आरोबाव खनसेबाव थेंक इउ सार थेंक इउ नायजों नाजानाय थायोब्ला मानसिया जाफुङै जेबो गैया नाजानाय थायोब्ला मानसिया जिउआव जाफुंसारनो हायो बेखौ जोङो दिनै बेनो मोनसे जोंहा सिनायथि जोंहा बेजों एग्जाम्पल दङ साबायखर दावहारु बसुमतारी नोंथांनिसिम दायो आंनि जिखिनि मोनथिनो गोनां बेखौ नोंथांमोननि सेराव मोनथिहोबाय आरो आंनि दिनैनि बे भिडिअखौ आङो एसेबां फोजोबनो सानबाय जे गोबां गोलाव समनि उनाव दिनैहाय इन्टारभिउ मोनसे लाबोदोंमोन बे इन्टारभिउखौ एबा बे मोगा मोगि आयदाखौ आङो एसेबां फोजोबबाय स' बाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो इयुनाव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनसिगोन स' बाय